सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि दरसेबो गामिया बड'लेण्डआव हाबनाय नङा, हाबोबा आङो राजनिति गारगोन होननानै हाग्रामाया बुंदोंमोन। भिडिअखौ आबुङै होनो थांगासिनो दङ दे, जिहेथु आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथां सारा जिहेथु थांनाय 15 बोसोर हाग्रामा महिलारिनि सासन आरो दानि 5 बोसोर UPPLनि सरखार सालायनाय बिनि सायाव गोबां माखासेखिनि डिफारेन्स बरननानै रायजो राजाफोरनो फोरमायथिदों, मा मा मावबोदों मा मा मावबोआखै नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनानो जोबजासे नायजोब दे। बेनि सायाव आङो रावनिबो हान्जानि सायाव कमेन्ट खालामनो गोसो गैया, बुंनो गोसो गैया, नोंथांमोना बिजिरनानै गोसोबायदि कमेन्ट खालामब्लानो जाबाय। निश्चय नैबे भिडिअखौ जोबजासे नायनांलाय। हाग्रामा महिलारिया मा बुंदों? प्रमद बर'नि सरकारनि समाव खालि खेला आरो मेलाल' जादोंनो होननानै बुंदों। नंगौ, जोङो खेला होदों, नाथाय हाग्रामा महिलारिनि समाव जानाय बादि लटारि खेला जों होआखै, थिर खेला जों होआखै, दाउ अमानि खेला जों होआखै। मा खेला होदों? फुटबलनि खेला होदों, दुरान काप खालामदों। देश बिदेशनिफ्राय फुटबल गेलेग्राफ्रा फैनानै बड'लेण्डआव फुटबल गेलेफैदों। जोंनि ओनसोलनिफ्रायनो हलिचरन नार्जारि, मनबिर बसुमतारी, गोगोमसाद बसुमतारी, अपर्णा नार्जारिमोन बादि गोजौ थाखोनि भारत हादरखौनो दैदेननो हानाय फुटबलार ओंखारलांदों। जोंनि गभर्नमेन्टनि दिनाव मेला जादों। मेलाया मा जादों? गियाननि मेला जादों, थुनलाइनि मेला जादों, हारिमुनि मेला जादों। हाग्रामानि समाव दैजिं मेला जायोमोन। दैजिं मेलाया जौ जुवा बेदर लटारिनि मेला जायोमोन। बे मेलायाव थांनानै साबेसे बर' सेंग्रा सिख्लाफ्रा एक्सिडेन्ट जायै जायै जिउ गोमानांखो बेनि हिसाब गैयामोन। नाथाय जोंनि मेलायाव दा थुनलाइनि मेला जायो, गियाननि मेला जायो, आरो बेनिफ्राय जोंनि फरायसाफोर, फंबाय बिनानावफोर आरो फिसाफोरखौ गियान होनो नाजानाय जायो, देश बिदेशनि खोथा फोरोंनाय जायो, थुनलाइ सरसा जायो। जोंनि बे थुनलाइ मेलायाव फैनानै देश बिदेशनि गोबां लिरगिरिफ्रा बर' हारिखौ स्टाडि खालामफैदों। दा खेला आरो मेलायाबो जोंना ओंखायनो जेब्लायबो सुबुंनि मोजांनि थाखायनो, रायजो राजानि मोजांनि थाखायनो। हाग्रामाया बुंदोंमोन सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि दरसेबो गामिया बड'लेण्डआव हाबनाय नङा, हाबोबा आङो राजनिति गारगोन होननानै हाग्रामाया बुंदोंमोन। 5 बोसोराव रायजो राजाफोर प्रमद बर'नि दैदेननायाव आंबो आसामाव मन्थ्रि जानानै खामानि मावनायाव गहपुर, सनितपुर आरो बिश्वनाथनिफ्राय फ्राय 250थासो गामि बड'लेण्डआव हाबबाय। 45,000 गोदानै बर' फिसाफ्रा दिनैहाय नैबे दानि BTCनि जानो गोनां भटआव प्रथमबारनि थाखाय भट होनो मोनसिगोन रायजो राजाफोर।